আচ্ছা ককপিন চ্যানেলनि बिसिंतै তিনি হজাগিরিনি সাল অ সালো जों जतन हहम ददमखौ हजागिरि सालनो पालायलाय दंलायो अ हजागिरि तामो आबनो तै किसा कक सानानि बागै दिनै मिडियानि बिस्काङाव मा फायजाखा आनि ककनो सानानि सिगां नाय दंनाय इ त्रिपुराखानि जत्त आनि त्रिपुरासा दफा नैयाखाबे जे हजागिरि तै दंनाय आनि बंश त्रिपुरासा जाति बा त्रिपुरासा दफा रत्न आनि पाइपलाया खानि हामजाकमा खुलुमा ताइसिबाया फारो जों जुग जुगनो खानावो जों हजागिरि पालायलाय फायो आसले जों हजागिरि पालायलाय फायलायो फुजार लायो आरो पुन्तक खगै जालायो उसुक जरातैनो जों शिव हजागिरि तामो आबनो तै सिनि कुनु सिमुं गरै गोबांमा बरक प्रश्न खायका खायलायबो दंबो ताकबो आगिबो खायलाय फायका आसा खायो उलबो तेबो खालायलायनायखौ हिंके आं तिनि आबनो तैनो किसा कक सानाय हने मिडियानि बिस्काङाव फायमानि दाखो तै बुखुरो और आनि काइसेबानो कक गरै जतनो त्रिपुरानि 184 जना बुबाग्रारक जे राजत्व खालायथांमानि इतिहासनो रगैनो आरनि बिसिङाव आं जे मानमानि ननो आं शेयार खायनाय आनि बंश ताइ दफा हदानि लुकुरबाय जों सिउ जतनो त्रिपुराव 184 जन राजा राजत्व खायखा आरनि बिसिङाव खरकसा बुबाग्रा दङो बेलायखे इतिहास बा बुमुं काजाक बा लाइबुमाव बुमुं काजाक बुबाग्रा सम्राट त्रिलोचन महाराज बनो केबो सुब्राय राजा हनी बसियो केबो सुब्रत राय हनी बसियो आबार महाभारतनि घटनावबो युद्धवबो बिनि आमालो अंगो आकबो सैजाक दंगो प्रथम लहर राजमालाबो सैजाक एवं युधिष्ठिरनि कुरुक्षेत्र युद्ध पायै हिमालय पर्वत थानानि सिगां बजे राजस्वीय यज्ञ खायतेनि त्रिलोचन महाराज त्रिपुरानि हईते आरो बिनि राजस्वीय यज्ञआव मानजागयो हनै आकबो सैजाक दं आफुरनो ब त्रिपुरानि दाबुक बर्तमान जे अष्टकुन राजसिंहासन 8टा कुनाव 8टा करायबा सजाक अष्टधातुनि राजसिंहासन अश्वहर्ष द्वारा निर्मित श्वेतपाथरनि राजसिंहासन युधिष्ठिर महाराज नाकि এই রাজস্বীয় যজ্ঞ স্বয়ং মহাদেবন দান খাইনানি বাগै ব সানামানিফু আজাগাव सिनी बुबाग्रा त्रिलोचन महाराज अर्थात सुब्राय राजा बबा आजागा उपस्थित दंजा शेषमेश बिनी सानजा जराव यज्ञ समाप्ति रमानि परे सिनी त्रिलोचन महाराज नुगै प्रभु हनै नोंनो असिंहासननि मालिक हनै सिंहासन याफारै रहका और तीबो कक गोबांमा साताय दंगो आ चाप्टार किन्तु आ चाप्टार सालायखांखै तो अनेक जरा गोबांमा नानाय आ जरा गोबांमा समय जरा नष्ट खालाय लाभ करी आ त्रिलोचन महाराज बा सुब्राय राजानि आमालो न ई हजागिरि न पहिला प्रचलन खायजागो जों राजमाला जतन परियो केबो केबो राजमाला न आगि प्रथम खंड द्वितीय खंड हनी सालाय दंलायो आसले राजमाला खंड हिसाबै रचना खायजागिया राजमाला रचना खाइमाखाय लहरसी राजमाला लहर हिसाबै से रचना खाइजागो प्रथम लहर द्वितीय लहर ताई तृतीय लहर आबाहायकेसी रचना खाइजागो आ जागाव फिली नायखाय खरकसा राजानि बुमुं अ खरकसा राजानि काहिनी नसे खंडआव बागै तलाङो जेमन त्रिलोचन महाराजनि जे शासन काल बा बिनि विवरण सैना थांतानि जे बिनि जन्म हईते मृत्युनि जे व्यापार आबो हंकाय त्रिलोचन खंड त्रिपुर राजानि काहिनी न सामजाखाय त्रिपुर खंड
त्रिपुरनि बुफा द्वैतराज बिनि काहिनी बिनि चाप्टाराव कबा द्वैतराज खन्द आबो हाइकेसि सैजागो अरिजिनेलि राजमाला बय लहर हिसाबै से परिचय हिंके अ त्रिलोचन खन्दआव सैजाक दङ जों तिप्रासारक नाकि 54 बार देशान्तर मांखा देशान्तर आबो जदिबो संस्कृत कक ताबो वानजि कक हलाय मानो जों अजागो चिनि बिसिङाव अनेक बितर्क चलिलाय दंमाबा अरिजिनेलि वानजिनि निजस्व कुनु कक भाषा करै आबो संस्कृतनि हयते संस्कार खलाय तुबुजाक मानि ककसि आबन बगै वानजि कक जतन संस्कृतनि सल हिंके जों उ संस्कृत ककनि जत ककनो जों वानजि ककनि अनेक बर धारणा खलायलाय दं आ जागाव देशान्तर मांखा माने चिनि बंशनि बिसिङ बयनिबो साबाय चबा नांलायबो देश याकारि माखारका राज विद्रोह खलायलायबो प्रजारक राजानि बिरुद्धे विद्रोह खलायलायबो देशान्तर मांलायखा दफा बाय दफा चबा नांलायबो देशान्तर मांलायखा चिनि तिप्रासा दफानि बिसिङ आ जुगनि थेकेनो गोबांमा मिलिया एवं सृष्टिनि थेकेनो अबहाय गोबांमा मिलिया कथालाय मुंक्रिनि बगैनो अबहायिङैनो ठीक सुब्राय राजा बा त्रिलोचन महाराजनि शासनकाल नाकि जों 54 बार देशान्तर मांखा एबेन महाराज त्रिलोचननि आसायमानिबो फातारसि बिनि काहिनी साना थांखै तो अनेक कलकमा हिंके आबा आसिक सायाकारि आं बिनि जे आसाई फाइमिनि न किसा रेफारेंस नाहारि एग्जाम्पल हिसाबै माने बुजिनानि बागै किसा मा नाहासिनाय बर राजबारियाव आसाई मालिया राज विद्रोह नां तंखा बजेफ्रु बहग तंग आफ्रु राज विद्रोह नाङै तंखा आ अवस्थाव बिनि बुमा हीरावती कन्या महारानी ब कुनु रकम बासिउई खारै यकमानिसि आबो हाइके यगै थाङै बलंग आफ्रु त्रिपुरानि राजधानी आसामनि ब्रह्मपुत्र नदी गानानि त्रिबेकनि जे जागा दंमानि आ जागायाव राजधानी आर राजधानी हयते बखारै थाङै बेसदेव मुनिनि आश्रम थाङै आश्रयनायखे आरोबो गोबांमा बिनि महाराज त्रिलोचन थैमानि परेसे महारानी हीरावतीनि बहग बसा तंमानि सिजाक माबा गोबांमा प्रजारंनि बिसिङ कलंक बितर्क फाइलायखा विद्रोह लायखा आ जागायाव बो थाङै आश्रम थाङै ए गुरुदेव बरनजननि बोरै सागदेरियानो तै फैखा अबहायके कक्का लायखा आबनि परे ब निजी त्रिलोचन महाराजनो तै किनारा ब्रह्मपुत्र नदी गानाव बावै तैयो खिबि रहना नायफ्रु बेसदेव मुनि आइसुक बासै तुकुनानि सिगां तैयो या फावल तैनावै तर्पण खायदेनि आश्रायनि मकल ए yang साल कातु तै लीला खंखाय चिनि ए त्रिलोचन जे सराय आसायजाक बिनिबो मकल कलथाम कियक तंमानि जरा बेसदेव मुनि या फाव तैनाय तर्पण खाय तुकुना नाय दंफ्रु आ मकल कलथाम नुकजाक मानि परेसि महारानी हीरावती कन्यानो बेसदेव मुनि माना खायनारगो मायो नों बसानो ताखिबिदि आं बनो रक्षा खायनाय आं बनो पुसिनाय नों बिनि बागै तावाना देहनि सावै बनो बासिरिनार आबनि परेबो बिनि गोबांमा कक्कावै बो हिमालय रगो दियान मा खायखा आ हिमालय दियान खायना थांतानि बिनि परिचय नाना थाक बागै दियान खायना थांतानि 12 बছর जे दिन दियान बिनि तपस्या पूर्णंग आ दिन बो मा चंदीबे दर्शन रजागो ठीक साल काई तंमानि जराव आ जराव बिनि मकल कलथाम बिनि कपालनि मकल बुसुं तंमानि बगैनो मा चंदीबनो हे त्रिलोचन नङानो ताहायनि नुंफाय नैबो नुहुन नैबो फाइसुं पायो त्रिलोचन माने मकल कलथाम मानिक बिनि बुमुं तो मा चंदी माना कगिया किन्तु बिनि चिरायफुरनि बुमुंखाय सुब्रत सितंमानि आफुरनि सिमिसि ओ मा चंदीबनो त्रिलोचन नै मकल कलथाम नगो नै त्रिलोचन नंफुरनि सिमिसि बिनि बुमुं त्रिलोचन नङै थाङो आफुरनि थेके
ব অর ফাই অনেক কষ্টে ত্রিপুরানি রাজসিংহাসন ফাই আসুক ফাইকা অপূর্ব সাপাইকা ত্রিপুরানি রাজানি বংশরক ই ত্রিপুরা রাজ ক্ষত্রিয় বংশরক বরকনি थामसा करिनि बागै मानिलायमुं करिनि बागै गुबैनो गसिलाया बुजिलाया खोथालायमुं करिनि बागै ककाइसा ओंलायमुं करिनि बागै बन बना सेलाया जलिलायो ओंलायमानि बागै निजिरानि बिसिंबो बिद्रोह बयनि दफा बायबो बिद्रोह ओङै ताबुबाय 54 बार नरक हा नग याकारै बयनि देश देश देशान्तरङै मा खारका नै ब बुजगै साका आबनि बागै बसनो हजाकङै तंनानि सिजागै तो सिजावै तंनानि बागै जे काइसा पान्दा खाइका अ पान्दानि बुमुं नंखा हजाक रोमा साल हजाक माने तामो सचेतन नन सचेतनता खलाइतिसाना बागै चेतना रोमानि साल आबनो हजाक रोमा साल न हजाक रो साल रो तो ताइ सैना रोंलिया इके रि सैकलांखा इके अ हजाक रि हजाक माने सचेतन रि माने रोमानि किन्तु आबनो केबो कोजागिरि हनु कोजागिरिनि तो कोनो मिनिं करै हजाकनि तो अर्थ दङ चेतना किन्तु कोजानि तो कोनो करै मिनिं करै अबखै चिनि बिसिंनि भौगोलिकगत बा भू आঞ্চলিকগত जों कक फेरलाय मानिसि आबनो तै जों बितर्क खालाय लाभ करै तबे हजाक रोमानि साल থেকে हजाक रो साल ओंखा आबनो जों सोबायलायै हजाकनि जागाव गनि उच्चारण लास्ट खायावै हजा जरातै थागै गन तैसा गरि हने उ रि बाय थेपावै हजा गरि साल हने थेपाय थां मानिसि आबनि থেকে जों हजाक रो साल न हजा गरि साल नि थाङो आबो सैबो जों नायमानो आबिसे कोनो सन्देह करि ब्लैकबोर्ड टंखाय तांगर सै फुनु कामो बाहायका अब हजाक रो साल न हजा गरि साल हनलायका आबनो तेबो बोटो सै फुनुगलायमान खाय तेबो क्लियर अंगलायमान खामो जाक अ हजा गरि साल आबनि बगिनो चिनि सुब्राय राजा त्रिलोचन महाराज खगै फुनुगु जे दफा हजाक गोनां बकुनु दिन कमागला बिनि प्रजारकनो बबुजगु जे दफा हजाक रै ब सालसा कमाय थानाय बुइबे सेगै लुतगै नाजाकनाय सेगै जाजाकनाय सेकमाय खिबिजाकनाय होनै आबनो एग्जाम्पल रुइनो ब खग्रै फुनुगु बदागिखा बिनि प्रजारकनो थानि नरक जे मानतै जे सानि नकनि फानो खगैति फैदि केबतासादि बेबाग जे खकमाने आनार रफायदि नै बसाका आफ्रु गोबां बरफ जे फियगि रहजनाय बरफ खकना थांलायका जे थुजाकनि नकनि पुन्तक खगैमा मुखा जे थुजागियानि नकनि पुन्तक न कारे हासिं कलसापन बर खगैतुइ मालिया थांमानि सिगां सिक खनैसि रिफ्रि ग्रह जाबैसिउ जे थुजागिया टंनाय रकनि नकनि इनके এই অবস্থাও जों अर बुझि थाइत तम करिनायदि जे अबननो चिनि सुब्राय राजा बा त्रिलोचन महाराज साका बिनर जतन खगैतुइ फाइबेका बसाका साबो बजागनि तामो तुबुखा ए बरक जे तु मानि ब बजागनि साबनि नकनि मानि तुबुइ मान खाबो बरक साका बरक आ जराव ताम खैतम बेबां थुजा इनके साबो बाहाय तामो नर खैतामो मामुलिया जेरि फ्रिक जागि फैने खगै मामु यारनो संका बरक साका जों कोनफां खगै मामुलिया तुबुइ मालिया जों उल्टा रिफ्रिक रह जाखिउ तामनि बागै न फांग्र केवसे थुजा करि बेबनो सिजाजा हजा बरक जतन हजा हिंके हिंके जे बाफ्रु बुबा ग्रा बरक संका तावले साइमान खनाबले जे हजाक तंनाय जे सिजाजाक बिनि नकनि न हासिं कलसापन सकमाय मानग्ला खगै तुबुइ सेगै तुबुइ मानग्ला जे थुजाक बिनि नकनि मान बेबाग नरक तुबुइ मानखा हिंके नरक बु जुदि थुइ तंखाय अबखाय सालसा बेबाग सेगै नाजाकनाय नरक बु हजाक ngै तंदि थुजाक पनो थोतोतैबो नरक हजाक जाकना नांनाय जाते नरकनि हासिं कलसापन नाइमेया अंना तै अबाय हजाकै तंदि हनै पालायमनि सालसि हजाक रोमा साल बा हजाक रो साल आबनो जों सोबायलै हजागरि साल लाइतम इके ताबु हजाक रोमानि साल माने जन सचेतनता दिवस कदा कलाय यावान जिकबाय इंग्रेजी बै साना थांकांकाय
চিনি দফানি সিসামানি সালবা মানে চেতনা রমানি সালবা नेशनल अवेयरनेस डे गदा कलाई कलाई नाय दिया साल अब बागैनो आ दिनो जों खगै फुनुबलायो किन्तु जों आबनो अपव्यवहार खायलै दंखा तामंखा जोंनि कास्टम करिखा कास्टमारि लनि मुताबिक पारा खाजगलिया पारा चौधरी करिखा आ जे खकमानि मानैनो हजागिरिनि दिनो बर बेबाग जे खकनाय चौधरीनि यागसो जमार फायना नांगौ टाइम दिनो चौधरी जे खजनाय रनो रिंगु पारानि बिसिं कायसा पारानि ते कैसा पाराव थांगी खकनानै आइनकेरि जतन जानि जा पारा तांसंनि बिसिङावसो लिमिटेड मा दंगा खकमानि किन्तु ताव जे सा पाराबान थां खगलाय दङ कुनु नियम रायदा करिखा तामनि बगै जोंनि समाज व्यवस्था करिखा कास्टम करिखा नीति रीति नीति जों सिलायलिया जेखाने पान सुबिदा मानखाय खगलाय दंखा शुधु हजागिरि सिमिया एरें दिनोबो जों सुजुग मानखाय खगलाय दंखा हेके आबोनो चौधरी नियागो या फरनाय चौधरी तानि दिनो बरनो बिचार खायनाय नरक तामखाय दङै खगजाक जे खगजाक नायर सचेतनता करिनि बागै खगजाकनानि अपराधे बरनो जुरिबाना मातैरु आबो चौधरी प्रथाव दङ हेके जे सिसाजाक नकनि बररक नि आरो खगनानि केबो थाङै जुदि खावैबानो बुजाक खांखाय अ जे बुजाक नायनोसै ताइ वैसे बिचार खायो ननुखा सचेतन बरकनि बुसुक जरातै तियार मकाबिला खायना बागै आबनो पाब्लिक न बुझोगो जों किन्तु आबनो ताबु अपव्यवहार खाय खगै चालाय तंखा पुन वाक नि जागा ताबु खाय ए थानाय हजागिरि रगो खानामानि कम्प्युटर र ग्यास सिलिन्डर र सदिसि खगलाय तंसिबु सोलार र अब त साया इनके जों आबनो सठिक जागा तलांना बागै सिनि समाज व्यवस्था सिनि कास्टम न जों तैसम थांफिना दरकार दङ इनके आं साना नायो अबनो आबो एक्चुअली लक्ष्मी पूजानि दिन या आबो एक्चुअली हजाग्रमानि सालसि नेशनल अवेयरनेस डे हिसाबे जों पालायनानि तंमानि असाल न एता प्रश्न फाइमानु इनके आ दिन जुदि नेशनल अवेयरनेस डे इनके आ दिन जों तामंगै लक्ष्मी पूजा खाय अथवा मालिमा खुलुमा नक्सुमा नै ताङै रन्दगो बारकलाय दं आबनो कैसे प्रश्न खालायमानु आबो इनके हाय जों हासाकाव थाङै दंनानि बागै तीनटा जिनिस बेलाय इम्पोर्टेन्ट आबंखा माइ खोल माने कानमुं चुमुं रि ताई तंथाई माने न आबनो न सोब्राय राजा साइकलंखा माइ रेनाय आमा खोल रेनाय आमा ताई निनि नक न रखा खायनाय नक सुंजानाय आमा अ तीनटा आमानो पूजा खायके नरक माइ खपसानि बागै बिया लोंला रि कांसानि बागै बिया लोंला नंनि तंथाय गमागला बरनि हामारिबाय नर हामै दंमाने नि सावै जों तीनटा माताइनो जों आदिना पूजा माखायो साबो साबो माइ रेनाय आमा माइलुमा बिनि मुङै कायसा रन्दक खोल रेनाय आमा खोलुमा बिनि मुङै कायसा रन्दक नक सुंसानाय आमा नक सुमा बिनि मुङै रन्दक करै बिनि मुङै के कायसा आसुक थाय यामफरा वावै जों आदिना बना आसुरि पूजा खायो आबनो हिंदुस्तानी रबो हिंदी में आबो हंछौ रोटी कापरा और मकाम और तीनटा जिनिस बरक नि नांगौ मकाम माने तंथायनि नक इके जों आ नक न नक नि वानसु यावै कायसा परिवारनि क्षेत्र से नक दफानि क्षेत्र तो राज्य न नक मा हन्नाय बले जों तिनि हजाकरिन बगिन सिनि नक कमाय दंगौ जों तिनि हजाकरिन बगिन सिनि जाथाय कमाय दंगौ जों तिनि हजाकरिनि बगिन सिनि कामुं सुमुं किसि कपला मांगौ सिनि यागो जुदि रां पैसा एभेलेबेल के जाथाय नंथाय एभेलेबेल के तंथाय सिनि नगो जुदि जों स्वाधीन भाबे तंनानि सुजुग मांखाय जों तिनो किसि कपला कान दंना नांला खामु रां तंगैबो जुदि नों तंथाय करि हिंके नों बजागा तंगै जानाय समुद्र सागावनो रांसंनि मेरें बेफोर माइखुरि रेदि आसुक जाना जागा करि हिंके नों माइखलेंगे तै समुद्रले बियां थाना जमै सागावनो रांसं किसि फिबि रांसंनि मेरें माइखुरि रेफन नों चार चाइमेया करनारा आसुक जाना जागा करि तंथाय करि आबो नोंखा नक माने तंथाय व्यक्तिनि बागै सि नक किन्तु समाजनि बागै दफानि बागै तो बिनि राज्य सि बिनि नक इनके जों आबोनो बसाय गलांखा जे माइ रेनाय आमा माइलुमा जों बन बारफुर सांग्रंना हनिबो मा बारगु माक बुम माकु
माइरनाय आमा माइलमा खुलरुई चिनी बरं खलबनाय आमा हनै खलबनाय मा खुलुमा ताई नक्सुमानो जों फुजा खायो इके आबोनो ताबु जों अजागावो किसु किसु बररक रंदकनि जागा मूर्ति बारकलाई मूर्ति पूजा खाइलायो आबोनो तैबो चिनी बिसिङो बितर्क नुकजागो केबो हनो आबो वानसानि कालचार आंखाय हनो आबो वानजै कालचार कलचुरिया नोंबो फांनो खुलुमबो उद्देश्य तो नों माताइनो खुलुमो दैमानो खुलुमबो नों उद्देश्य दैनि माताइनो खुलुमो हापुंनो खुलुमबो नों हापुंनो खुलुमानि उद्देश्य तमो हापुंगो सुब्राय राजा तंमानि जागा हनै खुलुमो एके बुफां कप्लायो मताइ तंगो हनै बुफां कप्लाइनो जों खुलुमलायो प्रकृतिनो फुजा खायनाय बंश प्रकृतिनि बंशधरबो जों हंजागो इनके आ हिसाबै जों दैमा दैसा हापुं हाताइरावनो खुलुमो हमपानो जों किन्तु माताइनो उद्देश्य खालाय खुलुमो जों माताइनो फुजा खायनाय खुलुमनाय गुस्ति प्रकृतिनो फुजा खायनाय गुस्ति सेई हिसाबै इनके ताबु मूर्ति पूजा जुदि वानजिनि हिंकाय राखालदास बंदोपाध्याय सिंधु सभ्यता आविष्कार खायमेन नर कक सैमांखना आफुर तो वानजिरो मूर्ति पूजा खायाको 1800 ख्रीष्टाब्दनि आगे तो वानजिरो कोनो बोरै मताइनो पुजिमानि प्रमाण करै असा लक्ष्मी पूजा सरस्वती पूजा काइमेन प्रमाण करै कारण बरंनि आदि मानव हंजांनाय राजा राममोहन रायसंसी 1516 ख्रीष्टाब्दे ईश्वर चंद्र विद्यासागर 1700 ख्रीष्टाब्दनि परिसि बांला हरफ उच्चारण खालायख्लाङो संस्कृतनि हइते बरंनि पुइला वानजिरो पुइला बोरै मताइनो पूजा खाइमातो कालीघाट से 1865 आबनि परे रामकृष्ण शारदामुनि दक्षिणेश्वर खाइके 1868 आबनि सिगां तो बर बोरै मताइनो फुजा खाइमेन प्रमाण ताबुक जरा करै आबनि सिगां तो बर बोरै समाजनि बोरै बरक का थांनो से दासी हिसाबै से यूज खायो बसाइ थैखांगा बिहिंनि बसाइनि लगिसि बिहिंनो याकनिया खाइ हरक हिजन जे सग्रि हर सतीदाह प्रथा कोनो बोरै मताइनो खुलुमानि प्रमाण ताबुक जरा करिखु किन्तु चिनिले रामनि आमालनि सिमिसि दरगानो फुजा खाइ फैमेनि तमु राखालदास बंदोपाध्याय जे सिंधु सभ्यता आविष्कार खायो आ जागाव जे मूर्ति मानमानि आ मूर्तिनि तलाव अजात कक बरबाय असानि सिजाक रिगनाय बर कानजाक याक 10 बाजारि मूर्ति सिजाक इनका आफुरबो चिनि बर मूर्ति यूज खाइ फैखानि मानु इवेन राखालदास बंदोपाध्याय बनिजिमा सालांका जे भारतवर्ष न बुकुंबारा गुस्ती न एकाला शासन खाई तंमानि निमा सालांका अब तानि को के राखालदास बंदोपाध्याय नि इतिहास इनका अजगा मूर्ति बंगनि अब आ कगले थिके जों अजगा अनेक बर धर्म नतयो आरे धर्म नि कक साकांकाय नों पुइला निनि रीति नीति संस्कृति धर्म तामनो हिन रीति नीति तामनो हिन आबनो समा सिग्रेना निनि कल्चर संस्कृति माइकेताल चामने अब तो धर्म या अब निनी रीति नीति निनी संस्कृति बेदी तंकाय में अब निनी रीति नीति बेदियो 7 पल्टी चांदुआ संगमन अब निनी रीति नीति बेदियो 7 बार कन्या जामाइनो गुरिरो 7 बार खमाला सलाइरो 7 बार जगलुलु 7 पल्टी चांदुआ संगे आ बिसिंगो बरन काय अब तो निनी रीति नीति माइकेताल चालायो से माइकेताल चामा तो निनी रीति नीति जों जतनो कायसाबायते केसना समालोचना सिमिसि खालायलाय दङो आं निजेले तदातै व्यवहार देखाय आबो नायनो नाङो जों बाहायनायाव हाय बितर्क सिमि थांलायकै दंला निनि रीति नीति भाषा संस्कृति क्रिके निनि दाम सिनेमा दंनाय आबो सिनिनि सिनेमा निनि कल्चर संस्कृति रीति नीति नोंतै आंखै साबतैना ताबुंनि बररक एमन के अबाध स्वाधीनता मेता माने बनो अबार शिक्षित दंलायै जों केवल जुदी जादू कॉलेज रसा फायदे का तीव्र बार रसा ब्रिने तीव्र बार रसा फायदे हिमा जागा खाय बहुत जादू कॉलेज रसा ब्रिने किंतु एक ही शोरपनो बिनारो फैक्ट तो आलादा आलादा जादू कॉलेज बतामो तीव्र बार बतामो अब नों सिना नांगोन जों ताबो सिया हाय रसा ब्लाय तंखा जादू कॉलेज माने तमो जादू बाय कॉलेजा माने दीवाना दीवानी हलाइमा दिसासे अब प्रेम तत्व नि गान सी जादू कॉलेजा नि बिसिंगति प्रेम तत्व नि गान रसाब मासी जादू कॉलेजा
নন যদি ত্রিপুরা পারোটা চাপ দিন কেন ত্রিপুরা সানি ইতিহাসে মারা চাপ নাই সৃষ্টি তত্ত্ব থেকে তাবুক জরা তামো তামো বজর বপ্তি ফেকে নিনি কালচার সংস্কৃতি রীতিনীতি নি ককসে মা সানাই নিনি মাইকে দল চামানি কৌর লেবাং বুমানি কৌর গরিয়া মশামানি কৌর সে মা সানাই নিনি লাম্পরা ওয়াথাবর মানি কুচু ওয়াথিবাং রাজা চামানি আ কৌরং সে মা সানাই রন্দ খুতুর পুজি লাইমেন ককসে মা সানাই অবশ্য ত্রিপুরা পারো যেগুলো ত্রিপুরা পারো রসা ফাইদি হিমা জায়গা প্রেম তত্ত্বনি গান রসা রিখ্যাংকে জাদু কলিয়ে সিং থাকছি বলে একে অবংকে অবার শিক্ষিত जों যত জানি যে সিজাক লাयो आबनि बगिनो आं सानामो जों निनि कालचार संस्कृति न नों सोर रुतुगै जायखाय तैना नांनाय निनि कालचार संस्कृति न मोथांना बागै गुबुन दफानि बरफ फाइग्ला जों इंराजी बे खोनागांखाय इंटरनेशनल अवेयरनेस डे के पालायलायतिरु बाजि सकलाय दल दल थांलायतिरु गारि गारि सफुंलायो बयनि आहाय पुहङै थांलायतिरु किन्तु निनि जे त्रिलोचन महाराज दापर जुग प्रचलन खायखालांमानि जातीय सचेतनता दिवस जों स्वाधीनता दिवस पालायलायो जत नखौ खिबिलायो आइखि थांलायो नेशनल फ्लेग टिसाना बागै 23 जानुवारि सुभाष चन्द्र बोस आजायमानि न तै फ्लेग टिसाना थांलायो आइसु बासालायो नखौ खिबिलायो किन्तु बयनि न हंगाय बरक आहायखे सिका आहायखे रेंखानै सालायो गौतम बुद्ध आसायनानि 500 जिसु ख्रीष्ट आसायनानि 500 बोसोर सिगां गौतम बुद्ध आसायखौ गौतम बुद्ध आसायनानि 5,500 बोसोर सिगां कुरुक्षेत्र युद्धंखौ आ कुरुक्षेत्र युद्धआव सिसिनि त्रिलोचन महाराज नि शासननि काल इनके कय हाजार बोसोर सिगां जोङो नेशनल अवेयरनेस डे न सुब्राय राजा सम बा त्रिलोचन महाराज चालु खायखालांखानाबा जों किन्तु पालायलाया चीनी नखै जों मानिलाया चीनी न जों थैलाया बेरि दांखायलायनाय करिखे हा सालाय गायलाय दंलायो रन्द गायनाय करिखे केरनाय करिखे निनि कालचार संस्कृति न तैनाय करिखे रिगने कांसा रिसा कांसा ततरा फानकेन जातिनि कालचार नारजखा हाया न जत सिमा तैनाय जत सिमा नारना आबुल सोलायलिया बसा आबुल सोनानि बुम खालायनि नाबत चीनी कालचार आबत संस्कृति धर्म तम नहबा धर्म नि अपर नाम का ईश्वर ईश्वर न जों रुतुगलायमानो से धर्म नायो हलायो ईश्वर न नायो माने धर्म नायो साबनि बिसिंतै खरकसा महापुरुष नि बिसिंतै जों उ जे महापुरुष व्यक्ति बिनि फलोअर अंथानि से जों विभिन्न भावे धर्म नि पाठ फायो ईश्वर किन्तु अभिन्न ईश्वर नि कोनो पाठ करै ईश्वर खरकसा न शिवनि बिसिंतै थांखांखाय शिवनि फलोअरनो जों सन्ना सोंखा बुद्धनि बिसिंतै थानायरनो जों बुद्धनि फलोअरनो बुद्धिस्ट होनलायखा हजरत मोहम्मदनि बिसिंतै थानायरनो मुस्लिम होनै इस्लाम धर्म होनलायखा इस्लामी होनलायखा ख्रिस्टनि बिसिंतै थानायनो ख्रिस्टियान होनखा विष्णुनि बिसिंतै थानायनो वैष्णव होनलायखा अब जों सिपा बागलायो तो धर्म माने त सतता सभ्यता चरित्र जत ठीक दंना नोंना नों बुइनो हामिया सामाबो थागिया वानसुमाबो थागिया गाहाम वानसुगिया सब समय बुइनि हामिया मान खाइ दंखांके आं गीतानो माला सोनामै गां दं आं बुइनो मान कक्रो आनि चरित्र सियानो बिचार खायनाय आबो ईश्वर बिचार खायना आबो बाया आं बाइबेल खेब दङ गीता खेब दङ कुरान खेब दङ त्रिपिटक खेब दङ पुराण खेब दङ आबो बरक गया आं निजिनो निजि थितना नांग्राना हानि कक सिमि सालायना बायो हिंके आं तब कयना नायमिनि अबसि ताखौ बुखुरो इ हजाग्रमा साल हजाग्रो साल आबनो सि जों हजागरि साल नै टुकरा टुकराखै सबायलै हजागरि साल होनलायो अबनो जों एक्चुअली नेशनल अवेयरनेस डे हिसाबै जों पालायनानै नांगौ आबनि बगिनो ताखौ बुखुजों नां जत्तनो कबगु आगिनि दिनसो जों सिलाया अबानि कइया अब त्रिलोचननि चाप्टार त्रिलोचननि खन्दव राजमालाव परिष्कार सैजेक दङ बिनामालि सिमि जालो खलाय खालामजा अ सालनो जों मुयदु खालायनाय भारत स्वाधीन मानमानि सालनो मुयदु खालायलाय माहाय ब्रिटिश बाहायके भारतबर्षल शासन खायगिया जों बोसोराव वाइसा अ इंडिपेंडेंट डे न सेलिब्रेट खायतेनि जों क्लास मानु
আবু বাইসিনি বরংনি বিদেশি শাসননি থেকে স্বাধীনতাও তংনানিफ्राय কাইসা সচেতনতা ফাইও ঠিক অবহাय जोंनि बिसिंनि जे उब्रुम जाब्रुमनि থেকে মুক্তি मोननो बागै जोंनि পূর্বপুরুষরক হাজার হাজার বছর सिगां যে जोंनो জাতীয় চেতনা দিবস হিসেবে রইকলাংমানি কক বরবাই হজাগ্रमा साल हिसाबै जे खालायकलांमानि अ सालरनो जों पालायलायै आ सालो जों जोंनि दफारकनो हजाग तंनानि बागै चेतनानि क्लास खालायरि मानखांखाय जोंनि दफानो बोसखांनि फासिंगो जों तेबो काहाम तालांमानाय होनना आं आसा खायो आककनोनो आं ताखौ बुहुसुंनो पाइथागो तेबिसा पाइफ्लाइया हामबाइया फारै कक कसारो फाइदि जों इ हजाग्रमा सालनो हजाग জাতীয় সচেতনতা দিবস হিসেবে जों पालायलायनो दिनै आसेक नंसिदों जतन खुलुमबाय।